हामबाय नरक मीडिया पर्सन नो जों साइमानो जे सिनि तिप्रामथा जों कुनो कन्फर्माइज दिगे थांया नुखा जे जों 27 तारिखआव सिनि तिप्रानि सिनि कासे सल्यूशन बा इंटेलिगेट चंनाय को आगे अडेट लाइ थांगा आगे जों तिजा हाने गुड न्यूज खोना गामिया जे बाइबली सिनि इंटेलिगेट चंजाका किन्तु ऑफिशियली ताक बुकुनो रिजे को आउन बागैनो ऑफिशियली एक दुइ दिन बिसिङाव जुदि सिनि इंटेलिगेट जुदि साक्लाय जाय अंगाय जों मियाव जों सिनि तामिनानि आनटिल सिनि उनको हांगार स्ट्राइक अब खरने बगे जों कैसे प्रोसेस नालाय दङ नै जों तिनि प्लेस बनाय लायका ओमफ्राय जों तिनि सारि जरा नासिंनाय तिनि सारिनि बिसिङाव जुदि अब खलाय जाय अंगाय जों चिन्ता मोननाय बसखौ जों आव थानाय हान्दा स्ट्राइक खायनाय जे जदखन पन्द सिनियर सल्यूशन खालायसाक जों हान्दा स्ट्राइक तंनाय जतना एन्टार तिप्रानि जत सेला बुरै बुरा बुरै जों जतना फाय एरो कुथुमलायनाय जों सुदु मो इभेन मो रास्ता सिमिया मो बर्मन रास्ता बिया जों ले लामानबो जोंगाबो स्टप खायनान बगै जों कासा प्रोसेसिंग नालाय दङ जों आबनो जों माने जों वानसुको जे मो सारिनि बिसिङनो सिनि मो सल्यूशन न बरक गभर्नमेन्ट अफ इंडिया सल्व खायदोबा नै जों वानसुक जा ओंगाय जुदि खलाय अंगाय जों सिनि नेक्स्ट स्टेप जों वानसुकै ते फनुगै दिनाय ताबसो जाबाय बोसोर जाबाय खबर मान ताबसो जदि जों जों साइमानो जे बारबेले कासा जों आईपीएस ऑफिस न सिनि इंटेलिगेट बगै साक्लाय जाका ओंगाय जों ऑफिशियली बा नोटिफिकेशन को मायाखो ओंगाय जों नासिं जाक सारि जरा नासिंयै दङ नै सारिनि बिसिङाव जुदि नाङै अंगाय जों सिनि नेक्स्ट स्टेप ताम खालायनानै सिनि हाबुवाग्रा ब फाइ दङ गुवाहाटीनि ओंगाय ब प्रेस मिट खाय साक्लायनाय सिनि बगै नेक्स्ट स्टेप ताम नाय ओंगाय ब जे साक्लायमा हैनो जों सामु खालायनाय ता ताव जे न कुथुमलाय दङन अबके सारि जरा दा दंनाय ना ताबो चिन बुबाग्रा फाइ दङ बबिन थाने जों खाखायो जे बिन थाने गुड न्यूज दंनाय हनै बता प्रेस मिट खामन बिसिं तै जों साइमानाय गाहामदा हामि अंगाय जुदि तंना नांगाय तंनाय जुदि तंना नांगाय बन निजिन बाय थां साक्लायनाय तेबो जों बिनि ककना नासिङै तंलायनाय ता जतखन बन साक्लायसा